खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सोलोंनायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंना बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आधार कार्डखौ आपडेट खालामनायनि बागै जोंहा आधार कार्डखौ आपडेट खालामनायनि लास्ट डेटआ दिनैमोन दै जोंहा दिनै मार्चनि 14 थारिख दिनैसिमल' नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनो हायोमोन दायो जोंहा नाथायबा लास्ट डेटखौ बारायना होनाय जाबाय दै नाथायबा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौसो खोन्थाहरनो सानदों आरो जुदि नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लायाबा नोंथांमोननि आधार कार्डआ खामानि होनाय नङा नामा एबा नोंथांमोननि बे आधार कार्डआ केन्सेल जागोन नामा आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना माने गोबां मानसियानो मिथिया आरो सोरबादि मानसिया नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानो नांगौ दा बिनिखायनो नोंथांमोननिथ' बे लास्ट डेटखौथ' दायो बारायना होबाय नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना दायो मिथिना लानाया जोबोद मोजां आरो नोंथांमोना सोर आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ जाहाथे नोंथांमोना लास्ट डेटनि सिगां गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानो हायो दा बिनिफ्राय आं गिबियाव नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरग्रोनायनि सिगांनो सोर आपडेट खालामनांगौ बोरै एप्लाइ खालामनांगौ बोरै आपडेट खालामनांगौ आं बेखौ खोन्थाहरग्रोनायनि सिगांनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो जोंहा दिनैनिमोन आरो लास्ट डेटआ ओरैनोथ' आधार कार्डखौ आपडेट खालामनाया नाथायबा जोंहा बे लास्ट डेटखौ एक्सटेन्ड खालामना होनाय जाबाय जुन माससिम नोंथांमोना माबाखौ गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामना लानो हागोन दा जोंहा खोथायासो जादों आरो नोंथांमोना लास्ट डेटनि सिगां आधार कार्डखौ आपडेट खालामना लायाबा नोंनि बे आधार कार्डआ खामानि होनाय नङा नामा एबा केन्सेल जागोन नामा आं बिनि बागै दायो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना जेनेबा लास्ट डेटनि सिगां आधार कार्डखौ आपडेट खालामना लायोबा नोंथांमोना माने फ्रियावनो आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन फैसा होनालासिनो नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन नाथायबा लास्ट डेट बारखांनायनि उनाव जुदि नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामोबा अब्ला नोंथांमोना पेनाल्टि हिसाबै फैसा होनो नांगोन दा बेसेबां फैसा होनांगोन बेफोरनि बागैथ' दायो जेबो आपडेट गैया नाथायबा नोंथांमोना लास्ट डेट बारनायनि उनाव गावबागावनि आधारखौ आपडेट खालामनो सानोबा नोंथांमोना फाइन होनो नांगोन एबा नोंथांमोना फैसा होनानैसो आपडेटखौ खालामनो हागोन आं बेखौ खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय जुदि नोंथांमोना फैसा होनानैबो गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामना लायाबा अब्लासो नोंथांमोननि बे आधार कार्डआ खामानि होनाय नङा एबा केन्सेल जागोन आं बेखौ खोन्थाहरनाय जाबाय दै दाथ' नोंथांमोननि बे आधार कार्डआ केन्सेल जानाय नङा नाथायबा नोंथांमोना दा लास्ट डेटनि सिगां आधारखौ आपडेट खालामना लायोबा फ्रियावनो हागोन बिनिफ्राय लास्ट डेटनि उनाव जोंहा फैसा होनांगोन जुदि बे फैसा होनाय समावबो नोंथांमोना जुदि फैसा होनानैबो आधार कार्डखौ आपडेट खालामना लायाबासो नोंथांमोननि बे आधारआ केन्सेल थांगोन एबा नोंथांमोननि आधारआ खामानि होनाय नङा दा बिनिफ्राय आं बेखौ खोन्थाहरनो सानबाय दा गासिबो आधार कार्ड गोनां मानसिफ्रानो बे आधार कार्डखौ आपडेट खालामनाया कम्पालसरि नामा आं बिनि बागै दायो खोन्थाहरनो सानदों कम्पालसरि नङा दै जोंहा जायफोर आधार कार्डखौ सिगाङाव 10 बोसोरसो जाबाय आरो नोंनि बे आधार कार्ड बानायनाया नोंथांमोनासो गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ माने बिथांमोना दायो डकुमेन्ट्सखौ आपडेट खालामनो नांगौ आरो दा बिनिखायनो नोंथांमोना जेनेबा सोरबाफोर सानदोंबा आंथ' बिराद गोबाव जाबाय आधार कार्ड बानायनाया 10 बोसोरसो जाबाय बादि मोनबायबा नोंथाङा अब्ला नोंथाङा गावबागावनि आधारखौ आपडेट खालामना लाबोनो जाबाय जोंहा मोनसे रुल्स दंखायो आरो बे आधार कार्डनि नोंनि बे आधार कार्ड बानायनाया 10 बोसोर जानायनि उनाव नोंथांमोना माने खेबसे आधार कार्डखौ आपडेट खालामखाथारनांगोन आरो दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोननि बे आधार कार्ड बानायनाया 10 बोसोरसो जाबायबा नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपडेट खालामना लाबानो जाबाय दे आपडेट खालामनाया जोबोद गोरलै दाथ' रेगुलार मानसिफोर जेनेबा हमना ला नोङो बारा गोबाव जायाखै थांनाय बोसोराव एबा बोसोरनैसो जाबायबा नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनाङा नाथायबा नोंथांमोना जेनेबा सानदोंबा नोंनि बे नामफोरा मिस्टेकबा एबा मबाइल नाम्बार नोंथाङा आपडेट खालामनो सानदोंबा एबा बिमानि नाम एड्रेसफ्रा गोरोन्थिबा एबा फट' आपडेट खालामनो सानदोंबा नोंथांमोना आपडेटखौ खालामना लानो हायो नोंथांमोनाबो दा बिनिफ्राय नोंथांमोना बे फट'खौ कारेक्सन खालामनाय एबा फट' मोजां होनो सानदोंबा नोंनि बे आधार कार्डनि थाखाय एबा आधार कार्डआव नोंनि नामा गोरोन्थि दङबा बेफोरखौ नोंथांमोना नाथायबा कमन सार्भिस सेन्टार एबा CSC सेन्टाराव थांनानैसो नोंथांमोना आपडेटखौ खालामनो हागोन नाथायबा जायफोर नोंथांमोना दायो आधार कार्डआ बे जेनेबा 10 बोसोरसो जाबायबा नोंथांमोना गावबागावनि माने बे आधारखौ नोंथांमोना अनलाइननो हागोन नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांलायनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना गावबागावनो आपडेट खालामना लानो हायो आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन नैबे आपडेट आधार नुदोंना नोंथांमोना बे आधारनि अफिसियेल वेबसाइटआव फैनांगोन आं बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना बेहाय फैनानै आधारखौ आपडेट खालामनो हागोन दै बोरै आपडेट खालामनांगौ आं बिनि बागै खोन्थाहरग्रोनायनि सिगांनो आं गिबियाव नोंथांनिसिम लास्ट डेटनि बागै खोन्थाहरनो सानदों जोंहा लास्ट डेटखौ मालासिम बारायना होगोन नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा बे फ्रि फेसिलिटिखौ नोंथांमोना 14 जुनसिम मोननो हागोन ना 2024 माने फैबाय थानाय जुननि 14 थारिखआ जोंहा लास्ट डेट जाबाय दा बिनि सिगां नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामना लाबोनो जाबाय जायफोरना जेनेबा आपडेट माने नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामना होनो नांगौ आरो जायफोरनि बे आधार कार्ड बानायनाया 10 बोसोरसो जाबायबा
जायफोर जेनेबा बारा गोबाव जायाखै नोंथांमोनाथ' आपडेट खालामनाङा बेखौ आं खोन्थाहरखाबाय आपडेट खालामनो थाखाय आपडेट आदाराव नोंथांमोना थुना होबानो जाबाय कारेक्सन खालामनाय बेफोरखौ जोङो सिगाङाव माने अनलाइननो हायोमोन नाथायबा नोंथांमोना दायो हाला दै गावबा गावनि बे आधार कार्डखौ जाथामला नोंथांमोना दायो कारेक्सन खालामनो हाला कारेक्सन खालामनो सानदोंबा नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामना लाहैबानो जाबाय नामफोरा गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कारेक्सन खालामना लाहैबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना जायफोरना 10 बोसोरसो जानाय बायदि मोनदोंबा नोंथांमोना आपडेट खालामनो थाखाय मा खालामनांगोन गाहायाव फैनानै नोंथांमोना नुबाय जानांगौ आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा दा बिनिफ्राय आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे नुदों जानांगौ नै आधार आपडेट सार्भिस नोंथांमोना बेहाय फैनो नांगोन आरो आधारखौ आपडेट खालामनो थाखाय बिनिफ्राय सरि मायावबासो थुफ्लांलांबायला नोंथांमोना नुदों जानांगौ नै डकुमेन्टस आपडेट होनाय नोंथांमोना गाहायाव मोनसे नुनो मोनगोन दे मायाव थुबाय थादोंबालाय नै जि वेबसाइटआबो गाज्रिना बियो मायाव थांबाय थादों नाथाय आं बेखौ डेस्कटप मडआव खालामना नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो जायो जोंहा बे सार्भारफ्रानो जि गाज्रि ना नोंथांमोना दायो नुबाय जानांगौ नै रिक्वेस्ट फर एड्रेस भेलिडेशन लेटार दा नोंथांमोना बेहाय फैनानै गावनि डकुमेन्ट्सखौ आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे डकुमेन्ट्स आपडेटआव फैनानै नोंथांमोना थुनानैसो आपडेटखौ खालामनांगोन आं दायो बेहाय डकुमेन्ट्स आपडेटआव थुना होनाय जाबाय दे नोंथांमोना मबाइलजोंथ' खालामनो हायो नाथायबा ओरैबायदि जायोना मबाइलजों प्रब्लेम जानो नागिरथारो आरो माने सार्भारा जोबोद डाउन जायो दा बेहाय नोंथांमोना लगइन खालामनो हागोन दे लगइन खालामनायाव नोंथांमोना मा होनांगोन गावनि बे आधारजों OTP होनानैबो नोंथांमोना लगइन खालामनो हागोन माने नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन बेहाय OTPखौ नोंथांमोना साबमिट खालामनानै लगइन खालामनानै नोंथांमोना आधारखौ आपडेट खालामनो हागोन जोबोद गोरलैथार नोंथांमोना गासिबो आपडेटखौ खालामनो लानो हागोन जायफोरना जेनेबा हमना ला 10 बोसोरसो जाबायबा नोंथांमोना बे आपडेटखौ खालामना लाबानो जाबाय गोख्रैनो जोंहा लास्ट डेटआ 14 जुनसिम 2024 नैबे फैबाय थानाय एसे समान दंबावो नोंथांमोना थाबैनो खालामना लायोबा जोबोद मोजां आरो उनावथ' नोंथांमोना फाइन होनानैसो बानायनांगोन नालाय दा बेनिखायनो आं बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोनाबो गोबांनो सोंहरदोंमोन सोर आपडेट खालामनांगौ बिनि बागै आं एसे मोजाङै नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनाय जाबाय दायो नोंथांमोना मिथिनो हाबाय जानांगौ सोर नोंथांमोना आपडेट खालामनांगौ एबा डकुमेन्ट्सखौ आपडेट खालामनांगौ दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होलायबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबोनो जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअआ गोजोन्थों